बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि जर'खा बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवबाय। बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बागमारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बरनसिद्धनि गेजेर फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामना गोलोम बोथोरनि जर'खा बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवनायजों लोगोसे सानसेनि केरियार काउन्सिलिं काम एक्सट्रा कारिकुलाम मटिभेसन हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो BKWSCनि मावफुं सोद्रोमा महिपाल बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो BKWSCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारि बिथाङा। लोगोसेयै बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोननाय जायो। बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि दिपज्योति कसारी आरो थुलुंगाआरि बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो जाखांफु थुलुंगाआरि बुंथिगिरि रमिय बर' बिथाङा। 4 जुलाइ 2025 इं खालारखालि जोङो मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै जा मोनसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखि बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बागमारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जा मोनसे बन्दसिद्धनि एमइ स्कुल बेयाव दिनैनिफ्राय जिथु गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जा मोनसे क्लास लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ क्लास 19 खौ सरजाबनानै बर' बिजोंनि दिनैनिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव जोङो गोबां रिसर्स पार्सन एबा खुंखा सुफुं लिंनानै लाबोदों आरो बेयाव बावैसो आगोलाव BKWSCनि डेपुटि चिफ सार मानिनां रमिय पि नार्जारि सारा दिनै फैदोंमोन आरो बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय। बिनि अनगायैबो मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि मानगोनां बिथां दिपज्योति कसारी सार बिथाङाबो दा प्रग्रामाव दंफैयो आरो दिनै जोंनिया मेहेरगोनां बे मोनसे हाबाफारि जादों। बे मेहेरगोनां हाबाफारियानो जाहैबाय बिटिआर गभर्नमेन्टआ जि मोनसे BKWSC एरिया अर्थात बरपेटा BKWSC एरियानि जायफोर बर' बिथांमोननि थाखाय जि UPSC आरो APSCनि एस्पिरेन्ट जिथु मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम खुंफुंनो नागिरदों बे एन्ट्रेन्स एग्जामाव जायफोरा उथ्रिसारनो हागोन बिथांमोनखौ कचिंनि थाखाय बिथांमोना फ्रि अफ कस्टआवनो लांनो होननानै बिथांमोना फोसावदों। गतिके आङो जायफोर एस्पिरेन्ट दङ जोंहा बरपेटा जिल्लानि BKWSC एरियानिफ्राय बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां बे एन्ट्रेन्सआव जिरायनानै बिटिआर गभर्नमेन्टआ होनाय खाबुखौ जाहाथे लानो हायो बेनि थाखायबो दिनै मोनसे मटिभेशनेल केरियार काउन्सिलिं मोनसे कर्स जागासिनो दङ आरो दिनैनिफ्राय जोङो बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बरपेटा एरियायाव थानाय बे BKWSC एरियानि बर' फरायसाफोरनि थाखाय जाहाथे मोजां मोनसे लामा होलांनो हायो बिथांमोना जाहाथे जौगासार जानानै बायदि जायगाफोराव गावबा गावनि खामानियाव मुखुब जालांनो हागोन। गतिके बेनि थाखायनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेतु बरपेटा जिल्लानि बे APSC UPSC कचिंआव फरायसा फरायसुलिफोरखौ उथ्रिसार जागोन होननानै फोथायनाय दं नामा? निस्सय डेफिनेटलि जोंहा फोथायनाय दङ। मानो होनब्ला जुदि जुजियोब्ला रावबो जेबो खामानियाव उथ्रिसार जानो हाया बिदि नङा। जुजियोब्ला बयबो सानसे समाव उथ्रिसार जानो हायो। बरपेटा जिल्लानिफ्रायबो गोबां फरायसाफोर दङ जायफोर गावबा गावनो न'आवनो थानानै बेफोरबायदि कचिंखौ लानायनि थाखाय अनलाइननि जरियतेनो जा बले अन्यान्य माबानिफ्रायनो जा बिथांमोना नाजागासिनो दं। गतिके बेफोरबायदि मावबादा एबा बेफोरबायदि केरियार काउन्सिलिंनि जरियते बिथांमोना मोनसे समाव बेबायदि मोनसे कचिंखौ लानानै उथ्रिसार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु थांनाय बाराव BTCनि फरायसा फरायसुलिफोरखौल'सो लादोंमोन नाथाय बिटिआरनि बाहेरनिखौ देग्लाय लानो नागिरदों। बेवहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि सायाव मा फोरमायगोन? बिथांखौ जों गोसो गोरबोनिफ्राय बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनबा आगोलो सुपार 50 मोन नाथाय सुपार 50 प्लास जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुपार 50 प्लास जिथु मिशन बे मिशनाव जों BKWSC एरियानि बर'फोरखौबो सरजाबफाना लानायनि थाखाय जोंनि गथ'फोरा जोंनि बर' फरायसाफोरा मोजां मोनसे स्टेज मोनगोन होननानै आं मिजिंथियो। जोंहा आरोबाव मोनसे सरजाबफानो लागा खोथा दंबावो नोंथांमोन खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे जाहैबाय जोंनि बरपेटा जिल्लानिफ्राय जा मोनसे बागमारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जि मोनसे फरायसालियाव जों दिनैनि मेलखौ खुंगासिनो दं बेयाव जोंनि साखाथिनिनो पुब्रिहाबारि गामिनिफ्राय जाय सासे बिथां फरायसुलिया बावैसो आगोलाव आसाम टेटआव उथ्रिसार जानो हाबाय ग्रेजुवेट टिचाराव बिथांखौबो जों बरायनाय जायो। बिथांनि मुङानो जाहैबाय मामुनि बर'। बिथाङा GTआव बड' मिडियामनिफ्राय जौगासार जानो हादों आसाम टेटखौ क्लियार खालामदों। गतिके बिथांखौबो जोङो बे दिनैनि केरियार काउन्सिलिं प्रग्रामाव हांख्रायना लाबोनानै मान बावनाय जादों। गोजोन्थों।